रायजो राजानिसिम खावलायनाय, साबधान नोंथांमोना जेसे हायो एसे 10 किल'मिटार 100 किल'मिटार बिजेपिनिफ्राय गोजानथा। गिलौ बालौ दिनै मोनसेबो बुस्थु बायनानै जानो हाला, गोरिब दुखिया दामा बांजोब्बाय, केरासिननि दाम बांबाय, दालिनि, थावनि, घिहिनि, गाइखेरनि मोनसेबो जिनिस गैला। आमि बासि थाखिबाय नुवारे, जों रायजोखौनो जानो हाला। फारसेथिं साख्रि बाख्रि गैला, खामानि दामानि गैला, कल कारखाना गैला, मावनानै जानो मा खालामगोन जोंनि गथ'फ्रा? सिखाव जागोन जोंनि गथ'फ्रा, मा खालामगोन? उग्रपन्थियाव हाबफिनगोन, सिलाय लागोन। अ बेनो नामा बिसिनि नियमालाय? गरिबा दरिद्रआ गरिबैनो थाबाय थागोन। दा बेखायनो जोङो बेनि एगेन्स्टैसो दिनै जोङो बे धर्नाखौ लादों। आरो मा दिनैनि जे हाबाफारि बिजेपि गभर्नमेन्टनि एगेन्स्टै, नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टारनि एगेन्स्टै जोङो मोनसे धर्ना हाबाफारि मा खुद्रिनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिया बेनिखायनो जे 1937 मायथाइयाव जेब्लानाखि भारतआ ब्रिटिशनि आन्दारावमोन, जेब्लानाखि जों भारत स्वाधीन उदांस्रिखौनो मोनाखैमोन, बै समावहाय माने भारतबासिफ्रा ओरैबायदि मोनसे डिक्लारेसन खालामदों। बे डिक्लारेसना जाहैबाय नान कपारेसन मुभमेन्ट। नान कपारेसन मुभमेन्टआ जाहैबाय जे ब्रिटिशफोरखौ जोङो सहाय होआ, बिसिनि सरखारनि बायदिसिना हाबाफारियाव जोङो मदद गैया, बिसिनि मुलिखौ जोङो बाया, बिसिनि जि जोमखौ जोङो बाया, बिसिनि मार्केटआव जों थाङा, बिसिनि स्कुल कलेजाव जोङो थाङा। दा बेखायनो मा खालामदों, बै समावहाय स्कुल कलेजावबो जों हाबाखै। बेखायनो जोंनि इण्डियानि बै समनि पण्डित जवाहरलाल नेहरुमोननि समनि लोगोफ्रा सोरबाया कलेज बानायदों, सोरबाया स्कुल बानायदों। थिग बेबायदिनो बिसोर मा खालामबाय, जवाहरलाल नेहरुआ गावनि लोगोफोरखौ लानानै मोनसे निउस मेगाजिन बानायबाय आरो मा निउस पेपार। बे निउस पेपारनि मुङानो जाहैबाय नेसनेल हेराल्ड। बे नेसनेल हेराल्डआ मोनसे रोखोमनि मैदाम, मोनसे रोखोमनि बिजोंमोन जे बै समाव भारत उदांस्रिनि दावहानि स्पिरिटखौ सारा भारतआव गोसारहोनो थाखाय, बयबो मिथिहोनो थाखाय मा जादों मा जायाखै, बिथांमोना बे निउस पेपारखौ बानायदों आरो मा। दा बे निउस पेपारनि जगिदियैनो गिलौ बालौ मोनसे दोहौ जाबाय, भारत उदांस्रिया एखे सारा भारतआवनो खना खनला नांजोब्बाय। आरो दिनै बेबायदिनो जोङो 1947 मायथाइयाव उदांस्रि मोननायानोसै। दा बावहाय मा खालामबाय, जेब्लानाखि नोङो गभर्नमेन्टआथ' दिनै दङ दिनै गैया, कंग्रेसआ दिनै थागोन गाबोन सोरबा फैगोन। दा कंग्रेसनि हाइ कामान्डआ मा खालामबाय, सिन्था खालामनानै जे बे नेसनेल हेराल्डखौ जोङो कंग्रेसनि मोनसे एसेट, कंग्रेसनि मोनसे प्रपार्टि बायदि गालांदिनि होननानै बिथांमोना मोनसे ट्रास्ट बानायदों आरो मा मोनसे कमिटि। बे कमिटियानो जाबाय इयां इण्डिया। दा बे इयां इण्डियानि बिगोमा, प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि बेबायदिनो सनिया गान्धी बिथांमोनहा, राहुल गान्धी बिथांमोनहा लोब्बा दङमोन। दा मा खालामबाय बिजेपिया, जे बेयो इयां इण्डिया मोनसे ट्रास्ट बानायनानै बिथांमोना गिलौ बालौ फैसा बाहेरानिफ्राय फान्ड लादों, जोंनि इण्डियानि फान्डखौ ओरै डाइभार्ट खालामनानै लादों खोमा। खिन्थु बे ट्रास्टआ ओरैबायदि ट्रास्टखा, लिरनायावनो as per the agenda and aims and objective completely a non profit trust। दा बाय जेबो फैसा गैया, सनिया गान्धीया बिनिफ्राय थाइसे फैसा मोना, राहुल गान्धीया बिनिफ्राय थाइसेबो मोना। बे नंथारै बाथारै केसखौ लानानै बै समनि उदां भारत दावहानि दावहारुफोरनि आत्माखौहाय असनमान खालामनो माने दिनै बिजेपिया मा खालामबाय, सनिया गान्धी, राजिब गान्धीनि बिसि बिधबा रान्दि हिनजावखौ बे 75 बोसोराव दिनै मैया सामनाव लेंहरदों, बेसेबांबा आवार्स एन्ड आवार कुइसन जेरा खालामबाय, राहुल गान्धी बिथांखौ जेरा खालामबाय। दा जों मा बुंनो लुबैदों, दिनै बेबायदि सादारन मोनसे बै भारत उदांस्रि दावहानि निउस पेपार सालायनायानो जुदि दाय जायोब्ला, हिमन्त बिश्व शर्मा बायदि लुइस बाजारनि खौथि खौथि केलेंकारि, हिमन्त बिश्व शर्मानि सारदा केलेंकारि खौथि खौथि, हिमन्त बिश्व शर्मानि बिसिया जे गुवाहाटी नोगोराव बे दखल सरखारनि हाखौ खालामनाय, बेखौ मानो एनफर्समेन्ट डाइरेक्टरा लेंहराखै? जों ओरैबायदि नुदों जे दिनैनि बे गणतन्त्रिक हादोराव, रायजो राजाजों खुंजानाय, by the people, for the people and of the peopleनि बेबायदि हादोराव दिनै बिजेपिया ओरैबायदि खालामनो नागिरदों जे रायजो राजानि आत्माखौ, रायजो राजानि भइसखौ बिथांमोना गाख्रेबनानै गावसोरो मिलिटारि सासन, मोनसे मिलिटारि जुन्था, मोनसे प्रेसिडेन्सियेल रुल, चाइना बायदि, रासिया बायदि सिमां नुदों आरो मा बिजेपिया। दा बेखौ जोङो कंग्रेसा जाहोआ, बेखौ इन्डियाया लुबैया। दिनै बिथांमोना बेफोरखौ मावस्लायस्लाय गिलौ बालौ दिनै मोनसेबो बुस्थु बायनानै जानो हाला, गोरिब दुखिया दामा बांजोब्बाय, केरासिननि दाम बांबाय, दालिनि, थावनि, घिहिनि, गाइखेरनि मोनसेबो जिनिस गैला। आमि बासि थाखिबाय नुवारे, जों रायजोखौनो जानो हाला, मा जागोन? फारसेथिं साख्रि बाख्रि गैला, खामानि दामानि गैला, कल कारखाना गैला, मावनानै जानो मा खालामगोन जोंनि गथ'फ्रा? सिखाव जागोन जोंनि गथ'फ्रा, मा खालामगोन? उग्रपन्थियाव हाबफिनगोन, सिलाय लागोन। अ बेनो नामा बिसिनि नियमालाय? दा बिजेपिनि मोनसेल' नियमा बेनो, साबधान जानाया मोजां रायजो राजाया नोंथांमोना। बिजेपिया ओरैबायदि मोनसे सरखारसो, बिथांमोनहा बिथाङाबो बै समनिफ्राय मोनसे high class society, high class society. बिसोर मा खालामगोन, इन्डियाखौहाय मोननै थाखोल' खालामसिगोन, मोनसे जोबोद धोनि आरो मोनसे जोबोद गरिब। गोदोनि बै समनि जमिनदार जुगा, दिनैहाय आं आबाद मावदों, आलिबो खोदों, खोथिया फोदों, माइ गायदों, आं खासियाबो खालामदों, आं बेखायनो मावनांदों जे रावबो आंनि हाखौ आदि गायनो गैया। मानो आदि गायनो हाया? माइनि दामा खम, आदि गायनायाव बेलौ बालौ फैसा खरसा खारो। माखौ माहाजोननो, माखौ आं लानो? दा बेवहाय जों मा नुदों? गोरिब दुखियाया माइ गायनोबो हानाय नंला। अब्ला मा जागोन? बै हाफ्रा लेन्डलर्ड, जायफ्रा थाखा फैसा गोनां, बिसिनाव थांफिनजोबगोन आरो गरिबा दरिद्रआ गरिबैनो थाबाय थागोन। दा बेखायनो जोङो बेनि एगेन्स्टैसो दिनै जोङो बे धर्नाखौ लादों। आरो मा ओंखायनो रायजो राजानिसिम खावलायनाय, साबधान नोंथांमोना, जेसे हायो एसे 10 किल'मिटार, 100 किल'मिटार बिजेपिनिफ्राय गोजानथा। नङाबा बिजेपिया नोंसोरखौ लानानैनो बे हादोरखौ सावनानै एवनानै सावफ्राम एवफ्राम जागोन आरो जोंखौ जोबस्रां होगोन। हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेसनेल पार्कनि साखाथि मायांपारा गुदिलि बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला। बे गलायाव बाला, अन्थाइ, इथा, सिमेन्टजों लोगोसे tin, chair, dining table, plywood, न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेरा जगायनानै होगोन। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गाव गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि श'। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्टसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो, बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेसन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।